हेलो फ्रेंड्स गुड मर्निं आशा खालाम नोंथांमोना बयबो मोजां दङ दा गोदान साख्रि ओंखारदों हाई कर्टआव दा मा पोस्ट दङ जों बेखौ नायगोन एन्ड बेनिफ्राय जुलाइ दाननि फार्स्ट उइकनिफ्राय 10,000 भेकेन्सि एग्रिकालचार एडुकेसन APDCL आरो लोगोसे आसाम पुलिसाव थानायनि चान्सआ दङ मानोना आसाम पुलिसा पस्टआ दासिमबो फिलआप जायाखै एन्ड बेनिफ्राय DHS फाइनाल रिजाल्ट डेट ओंखारबाय एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव 10,000 आव ग्रेड 3 ग्रेड 4 नोंथांमोना मोनखागोन स' गोबाव खालामा जों थांनि फै अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों नायगोन मा पस्टआव साख्रि ओंखारदों हाई कर्टआव स' दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव आं नोंथांमोननि लिंकखौ डिसक्रिप्सनाव होना दोनदों चेक खालामबानो जाबाय दा फार्स्टआव जोङो नैबे आपडेटखौ नायगोन दा बेयाव मोनसे गोदान साख्रि ओंखारदों दा नैबे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन लोगोफोर बे पस्टआ माबायदि रोखोमनि दङ होनोब्ला दा नोंथांमोना जुडिशियेल एसिस्टेन्ट दङ एन्ड जुनियर ग्रेड ट्रेन्सलेटर दङ एन्ड बेनिफ्राय कम्पिउटार एसिस्टेन्ट दङ एन्ड बेनिफ्राय टेलिफन अपारेटर दङ अके दा ग्रेड फिया जोबोर मोजां स्केल फियाबो जोबोर मोजां 14,000निफ्राय जागायो बेनो जाबाय थार्ड ग्रेडआव दा जायखिजाया गभर्नमेन्ट जबाव थार्ड ग्रेडआव 14,000निफ्राय जागायनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बेबायदि 60,500 प्लास बेनिफ्राय ग्रेड फिया एसे आलदा आलदा थायो जेरैहाय बेयाव दङ 8,700 आरो नोंथांमोना गुबुन पस्टआव दानि ADRE मोनगोन 6,200 पर मान्थ बेबायदि मोनलांगोन एन्ड बेनिफ्राय इम्पर्टेन्ट डेटआ जाहैबाय दायो नोंथांमोननि एप्लाइ जागोन 18 मेनिफ्राय स' नोंथांमोनाहाय आरो लास्ट डेटखौ मोनदों 2 जुनसिम थागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना पस्टखौ नायोबा ST आव नायोबा STP आव सासे दङ बेनो जाबाय कम्पिउटार एसिस्टेन्टआवहाय स' नोंथांमोना पस्टआव सासे दङ बेनिफ्राय आनरिजार्भआवहाय स' नोंथांमोनाहाय साथाम मोनदों अके एन्ड बेनिफ्राय जि आनरिजार्भ पस्ट दङ नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामनो हायो जेरै जुनियर ग्रेड ट्रेन्सलेटर दङ अके बेयावबो हागोन एन्ड बेनिफ्राय टेलिफनावबो नोंथांमोना हागोन अके एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव जों नायोबा थ' नोंथांमोननि बैसो होनोबा 18 इयार्सनिफ्रायनो हायो स' 18 इयार्सनिफ्राय एन्ड बेनिफ्राय 45 इयार्स मेक्सिमाम नोंथांमोना बे पस्टआव हागोन एन्ड बेनिफ्राय क्राइटेरिया होनोबा नोंथांमोननि फार्स्टनि पस्टआव नोंथांमोना जायखिजाया डिग्री पास जानो हागोन एन्ड बेनिफ्राय सेकेन्ड पस्टआव नोंथांमोना मास्टार डिग्री खालामनाय जानांगोन 6 मान्थ्स डिप्ल'मा थानांगोन कम्पिउटाराव एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव नायोबा स' नोंथांमोना बेयाव डिग्री पास खालामनाय जानांगोन बेनिफ्राय 6 मान्थ्स डिप्ल'मा कम्पिउटाराव बेयावबो नोंथांमोना थानाय जानांगोन एन्ड बेनिफ्राय टेलिफनावबो नोंथांमोनाहाय अपारेटरावहाय डिग्री पास खालामनांगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना जाहाथे बेखौहाय 2 इयार्स एक्सपिरियेन्स दङबासो बे लाइनावहाय हागोन अके एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना एग्जामा बेबादि दङ स' एग्जामा नोंथांमोना बेखौ PDF फाइलखौ नायदो एन्ड डिसक्रिप्सनाव लिंकआ दंखायो स' नोंथांमोना बेखौ जाहाथे नायना लायो स' दायो जों फैबाय DHS नि अफिसियेल वेबसाइटआव DMनि आन्दाराव दा बेयाव नोंथांमोननि माखासे रिजाल्ट्सनि बागै दा नोंथांमोननि रिजाल्टआ 10 मेआवहाय रिजाल्ट होगोन बेनो जाबाय फाइनाल रिजाल्ट स्किल टेस्ट जाबाय आरो बे जाबाय ग्रेड 3 हिसाबै आरो लोगोसे 14 मेआवहाय स' नोंथांमोननि बेनो जाबाय ग्रेड 4 हिसाबै दा लोगोफोर नोंथांमोना जायखिजाया ग्रेड 3 ग्रेड 4 रिजाल्टखौ नैबे मे दानाव मोनसिगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ हमना ला 26 मेआव मोनोबा स' नोंथांमोना 1 जुननिफ्राय एपइन्टमेन्ट लेटार बा नोंथांमोननि जयनिं थ' बेबादि सिस्टेमाव थांबाय थागोन जायखिजाया नोंथांमोनाहाय जुनावहाय जयनिं जानायनि चान्सखौ मोनगोन एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना 15 जुननि गेजेराव जयनिंखौ जानांगौ बेबादि आपडेट फैदों एन्ड बेनिफ्राय 15 जुननि उनावहाय बेसेबां जयनिं जाखो जायाखै बेखौ मिथिसिगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना 1 जुलाइनिफ्राय एबा जायखिजाया 7 डेटनि सिगां नोंथांमोना 10,000 पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन जेराव सेकेन्ड बे जाबाय नोंथांमोननि 2.0 ADRE अके 2.0 स' नोंथांमोननि ADRE दा बेयाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोनलाय ग्रेड 3 बेनिफ्राय नोंथांमोना ग्रेड 3 बेनिफ्राय ग्रेड 4 स' नोंथांमोना हागोन जेराव 8 पासनिफ्राय डिग्री पास सेम क्वालिफिकेसन फैगोन नोंथांमोना जाहाथे बयबो रेडि जायो आरो नोंथांमोना जाहाथे एप्लाइखौ खालामो दा बेनो आरो लोगोफोर दिनैनि आपडेटआ एग्रिकालचार डिपार्टमेन्टआ गोबां पस्ट दङ स' एग्रिकालचाराव नोंथांमोना मोनगोन एन्ड बेनिफ्राय APDCLआवबो थागोन एन्ड बेनिफ्राय आसाम पुलिसावबो थागोन मानोना आसाम पुलिसनि पस्टआ दासिमबो फिलआप जायाखै गोबां थालांदों एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव गुबुन गुबुन पस्टआव नोंथांमोना मोनबावगोन दा जायखिजाया नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलजों टाच थाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना आपडेट मोनो आरो लोगो लोगो एप्लाइ खालामनो हायो एन्ड नेक्स्ट भिडिअ फैगोन BTC साख्रिनि आपडेट एनालाइज भिडिअ बेनो जाबाय नोंथांमोननि पस्ट वाइसआवहाय डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ जोबोर नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन